नरा आं खोनागौ दा गायसा बरफ फायो साइज हामा कदरमा सावक ताताल सोनामो मथा केटाल मुंफोरनि तानो साइजा मानरा सावक ताताल सोनामो मथा केटाल बनि मुंनो पाता सोलो भूत बासाया नि सामने भूत बासाया जों भूत बोखारनानै उ बिदेशि फानाय बररा दासारगान बागिसे जों भूत मानि खालायो जों भूत गैया যতদিন পর্যন্ত ত্রিপুরায় বিদেশি নিষেধাজ্ঞা जों कोई भूत गैया हिसाव बाय कथा एडिसिना चलका दाम कसा बाय पता एडिसिना चलका दाम भूत बाजाराय होला इ कथा बाय सिनु कोन जमातिया साबने दरदि फैलो सानाय टाटा लिदार दि फैलंगो बड़ पर्यन्त ताबो खामदागै दंलायखौ जादागै दंलायखौ बड़ सिमिसे जेना दाव सगां ज थां को थाने पुं आहा जेना बने उच्चारण से खाले रिया पुना सिनु बरक जेना बाथां को थाइमाने दर जों आगिन गेना 2008 बिजे रांखौनो मारहरनाय नै खामो आन्दोलन खालाय सिनु बरक जुदा करि आन्दोलन खालायो सीपीएम रो बामफ्रन रो बरक आफरा आन्दोलन खालाय तांगे आन्दोलन खालाय तां बिजे रांखौनो रंदि हो बिजे रांखौनो थांगे जेना बारो बासन रिमानि बाजे बनो रंदि हो पश्चिम खानो के दैनि खालायजा आबसे बस जतन से थांगे छायपु अब हाइके ताताल सावैने सिन बरमो फेन लगुने मथा कताल खालाय थांहानि बगै आं बनो सावो कक सानाय ताताल मथा कताल सनामनाय कताल बनि बुमुन पाता होने हायने आनि आकं मासाव आनि एकदिन कौले बो आं बासा टीएसआर खालायमाने सायदामान बुसु ग्रुप दंमोने साना थांगाके आं दाउ कुमाय से माय दिसाव टीएसआर नि जनरल सेक्रेटारि माय हानिने बपुलजा 2000 होयो सिनि आईपीएफपी थांगि जयाबारि आब्रु जों बुजौखा हाय दांखौदि जों दाबो स्टुडेन्ट सिखौ सिनु जरा गोबां दंखौ सिनु बुरगांगो लामा कलक दंखौ जों दाबो न अमा हायो खायके जों लामा कलक बाहायके हिमनाय अरनसिमे हेला कलनसिमे आगरतला थानानि पस्ता लाया आबसे उ जंपुइसुं सगैयाखौ जों साबोन सांगि दंखा बाहायके आगरतला जरा सगैनाय अमा हायिंदा बो आरन एप्लाइ फैया कयता बाने सलायजा बो आईपीएफपी हाबै इंडिया आईएनपी हाबैने बाबुके दल के दालजरामगा बन राजा नाय और थुइ थांगासिनो नगेन्द्र जमातिया मारखना दिसाना मुजुमगाक माने मारखना हामजाक माने सुंबो हामजाका सिनि बुखुनि बेरे बुखुजुमनि बेरे सिनि बसंनि बेरे सिनि बरतफनि बेरे काहाम के बक साइ मानाय साहस गोनां कायसा लीडर रिमाना हिने सुंबो जाजाका हाय मिले दातिनो लाइ थांगे बाहायनायबा फुटबल सोलोंसाय फुना गोरों फानो जेक्सिबल सावलुरके मानबायना थांगे दामो आव दंगु ना नाजाक बाबा उजुनखौ बुना नांगौ गल फजरा नांगौ उजुन लगा नांगौबा उजुन लगा नांगौ बिना बंगा बाहायजा फुटबल थने सदनु बुइ मान हुने जाय बुइ मार पार खलाय रहो गल दांबा आसरे खेला जितिना के गल फुटबल से दाना नांनाय नों बाहायनो नों साइजों सिजागौ साइजों फानगोनां आं सेते बारा गोरै हिनै मथा कटाल सुनामै इफारा सारा दै बियो गैया आबो उल्टा सीपीएम बीजेपी आईपीएफ नो सुजुग रुमानिसे चिंता साबक जानि दंनि हिनै एबो साबक जानि दंनि नै सुजुग रुमानिसे